सानदों जाहैबाय। दा दिनैहाय जोङो सिगांनिफ्राय जेरैबायदि बिपिएफ सरखार सालायबोगासिनो दं, थिग जोङो दा सानदों जाहैबाय, नैबे इउपिपिएल सरकारा सालायदोंब्लाबो जोंनि पाब्लिकनि गेजेराव दाथ' जों मोजां सालायनायफोरखौ नुवाखै। बेनिखायनो जों सानदों जाहैबाय, जोंनि गोदोनि जि बिपिएफ सरकारा सालायदों, दा बेखौनो जोंनो नांफिनगौ जानानै दं। आरो ओमफ्राय दा जोंथ' नैबे इउपिपिएल सरकारावहाय जोंहा जेबो मोन्थाय गैया आरो जों मोननोबो हायाखै। बेनिखायनो जोङो सिगां जि बिपिएफ सरकारा एसे एनै जोंनो अनुदान होदोंमोन, बे अनुदान होनाया जोंहा दाबो दं। बेफोरखौथ' जों मोननो हायाखै। दाबो जोंहा जेबो मोन्थाय गैया। दा बेनिखायनो जों सानदों जाहैबाय, बे इउपिपिएल सरकारखौ जोङो देग्लायहाय नागारनोसै। दा बेनिखायनो जोंहा नांगौ जाहैबाय, जोंनि सिगांनि जे बिपिएफ सरकार, जोंनो बेखौनो नांफिनगौ जाहैदों। दा जोंथ' जेबो मोननो हायाखै इउपिपिएल सरकारनिफ्राय। दा सिगां जोंहा जे चरन बर' सारा होदों एसे एनै, दा बेफोरल'सो दं। दा जों लामा पदुलि जोंहा जेबो गैया। जों लामा होदोंमोन दरखास्थ', बे लामाफोरबो मोनाखै। ओमफ्राय जों होदोंमोन जाहैबाय, मा होनो, दा हस्पिटाल, बेखौबो मोननो हायाखै। दा जेब्लानाखि जोंहा बुङो जाहैबाय, जेब्ला हाया जागोन अब्लासो जागोन। दा दिनैहाय जोङो जेबो मोननो हायाखै इउपिपिएल सरकारनिफ्राय। दा बेनिखायनो जोङो बे जाया चरन बर', जोङो बिथांखौनो मन'नित खालामनानै दं। दा बेयावथ' जि सिगां जि बिपिएफ सरकारानो मावजोबखानाय बे खामानिफ्रा, जेब्लानाखि बिपिएफ सरकारा मावनानै दोनबोबाय, जेब्लानाखि बे समावहाय बिपिएफ सरकार जाबोनानै उनावहायसो बे इउपिपिएला दादों जाहैबाय नालाय, बे इउपिएल सरकारा बे जाखानाय बुस्थुफोरखौसो दा राननानै होदों। दा बेखौथ' आं सानदों जाहैबाय, जोङो सुख नांगौ, सान्थि नांगौ जोंनो। जाय सरकारा जोंखौ मोजां दैदेनगोन, जों बे सरकारजों थागोन। दा जोंहा दिनैहाय गोबां दुखु दं। पाब्लिकआ दिनै बे पाब्लिकआ सान्थिखौ लुबैदों, नाथाय पाब्लिकआव मा जादों? दिनै असान्थि जादों। दा बेनिखायनो आं खावलायदों जाहैबाय, दिनैहाय जोंहा लामा पदुलि गैया, लामाफोर नांगौ जोंहा, हस्पिटालफोर नांगौ, स्कुलफोर नांगौ, नैबेफोरबायदि जोंहा गासैबो सुबिदा जानांगौ। दा इंगाबिल हा पाट्टायाथ' सरनानो होदों 2018 सन, 20 सनावबो होदों, 18 सनाव होदों। दा बे चरन बर'आनो दिनैहाय जोंनो हा पाट्टाखौ होजेनदों। आरो दा बे मोननायनि जुगिदि उनावहाय जेब्लानाखि सरखार जाफैबाय, इउपिपिएल सरखार जाफैबाय, अब्लासो बे इउपिपिएल सरखारा उननि टिपखौहाय होदों जाहैदों। आंनि साबायखराथ' आङो दा बिपिएफखौनो साबायखर बावदों, चरन बर'खौ।